त्रिपुरानि रांसाकनि मल तंगै मा फायनाय ताखुक चंद्रमोहन त्रिपुरा ताबो हिरानि मल बहायनो तंगै मा तंजाजाओ फिया रयसाबारि बोआलखाली एडिसि विलेजनि मनोजय रुवाजा पारानि ताखुक चंद्रमोहन त्रिपुरानि नुखं नायनाय बेजादि रेशन कार्ड तिख्लाय फुनुकजाओ बिग्रा आधार कार्ड चुगिया हनै कक्तमा थुमनाय रक्न न किसिक मिसिक बेरा यांनार बाय आयांनार नुहुरलाय तं आरन तंगै तंगलाय जाओ बसा तेरो मेरो रत्न तैयै जरा खेबा बुन्यार हापाव सामं ताङो जरा खेबा यागुल सु बल फेरो बल तानो वा तानो अभायकेनो नुखंनो सकाङै तै तंजाव ताखु हाफांनि फासिन तै मंसा सुबा सुबिया खिनो काइसा खिदि नै रिजाक माने कक्तमा साइखनारिक्या फिया ताखु चंद्रमोहन त्रिपुरानि नांसक माने ओंखार न नक सुदाना ताबरि जेने बागै हाफां न नगरि देहनि सानखा कक्तमा थमनेरनि पेशेंटै ताखुनि बुं पहिला तम चंद्रमोहन त्रिपुरा रनि कामिनि बुं मनोजय रुवाजा पारा पञ्चायत बोआलखाली आसा नराव तिनी जे ओ आमाहाय परिस्थिति नुखुमा तंमानि नराव कुनो सरकारनि तरफति एबा ताबो गोसाम हाबां थाय कताल हाबां फायै नराव काइसासो एमएलए बा एमपि राव बा मेम्बार चेयारमेन राव फायै नरावनि जे मासे मालिङा लाहार उं तंमानि दुर्गति उं तंमानि आबरं कुनो खबर दं मा फैदो दे खबर लाफायजियान बागना उनते हा अवस्था दुर्गति उं तंसो नराव पञ्चायतनि चेयारमेन राव फैदो बे वाइसो वाइसा पासे फैया सेबो सौफैया आ पञ्चायत चेयारमेन बुं तम पंचायत चेयरमैन तो बर्तमान चिरन त्रिपुरा त्रिपुरा का पञ्चायतनि मेम्बार सेम्बार राव वाइसो फैदो दे कोनो से फैया नराव सरकारनि सुबिदा नो होग्रा आइवाइ नो आबरं माने वाइसो माने मानजा नया बबन बामा के मातुंसो नरावनि रेशन कार्ड के बीपीएल दे नांतो दय एपीएल नराव रेशन कार्ड एपीएल माने बीपीएल राव खलायनानै बा अंतो दिराव खलायनानै कुनो नेता बा कुनो पार्टीनि लिडार राव फायै सों फैदो दे कोनो से उत्तर बुरु फैया सबो सोंफैया मुसा फाइसे नाय फैया नराव सरकारनि थानो ताव फाना मुसासो बा कुनो फेसिलिटी माजक दे मानजिया एक मात्र लेते नु खुंसा मागो आर मुंग समाया सरकारनि नु राव माने माया कोन फातरे বিভিন্ন পলিটিক্যাল নেতা মন্ত্রী তংনাই এমপি তঙ্গো গন্ডাসরা সাব ডিভিশন এমএলএ তঙ্গো বড় কিনো ফাইর সুবাসু বা ই সিজন কসাংমা জরা কোনো নাইনে ফিকা নাই ফিয়া কোনো ফাসে নাই ফিয়া লোকাল নরংনে बोआलखाली एडिसि विलेजनि जे लोकेल नेतारक नोनो जे नौग्रुनानि बागै बा जे कुनो व्यवस्था खालायनानि बागै नोनो काहाम के तंनानि बागै कुनो सुव्यवस्थानि बागै कुनो कग्रदिर साफाय मंसा साफाया कायसासे मंसा साफाया फाइसे नाय फिया आंगा तुमाके नाय नों जेटा नेने जे रेशन कार्ड बर्तमाने जे एपीएल उंगै तंमाने जे बीपीएल खालायनानि बागै नों चेष्टा रखि खालायजाक बेरो मंसा खायजिया खालायजिया इनका ताबसुक जरा नेने माने एक्शन प्लान जेटा नुक माननानि बागै नेदो कोनो बुमुं रक्तं दङ माहाय नेदो बुमुं तुंदो तुंको दिक्रां बन्द सामिया सिया आगे ता कसम हापां थाय कताल हापां फायका ओ कताल हापां थाने नि ताम कोइ मतो ताबो सान मतो तुमान साननि एक मात्र संग सान नायो नो सरकारनि थाने सुदु नो काइसा नों सानो नो नायो तुंनानि तो नांनाय ब्ले कारण बेनार काम खाइबाबो कुलाय खाइबाबो नुक तोलाय तक गाम खाइ तुं नांनाय सानि नांनाय कताल हापां थाने सुदु नो आबो काइसा कोइ मतो नि रेशन कार्ड राव बीपीएल अंतो दै खलायनानै आनि सुजांनो आनि रेशन कार्ड ना बा एपीएल तुमाका बीपीएल अंतो तुला माना बन बस रेस्ता खायो और कताल हापां हापा कांगा आबन अबन नाय मानि मुसुमो निनि स्राय ताबो बर्तमान काइबसुक दं एक मात्र दुई जन तो लेखापড়া काइसा क्लास 1 काइसा उंगुगो ए तुमासे अंगनारी क्लास 1 जेटा पढ़ने बो स्कुल पढ़े बई बोआलखाली स्कुल रयसाबारि बोआलखाली एडिसि विलेजनि मनोजय रुवाजा पारानि ताखुक चंद्रमोहन त्रिपुरानि नखं बेलायखेनो किचि काचाक बेरा जोंजाल अंगे आजायै मासिं कचांगो अभायखेनो थुइमा तंलायजानाय अ कक्तमा खानावै थाङै सावै लायजाखा तिप्रा मथानि आदं ताय आइन पिति मथानि आदं राव बाहायनो बरगबो ताखुक चंद्रमोहन त्रिपुरानि आ नखंनो नगै बेरा किसिग्रनो नगै नख हामिया रखनो नगै
खारियो जाख्लायखा फैयाबा कुम्बल गायसा यागातलां थांनाय माने आबनो सिमिनो याफारि गाय फैलेग्राखा फायनाय साल' तेबो मानखे चुबा चुरिलायनाय हनै फैया लुकुरकनो बाहायनो चुबा चुखायनायनि बागै कयलायखा बर' ताई हा फांनो दाक्ति नग्रक रिनानि बागैबो कयखा जों दिनै रैसाबारि आबदि ब्लक आन्डार वालखलि एडिसि बिलिसु फाइसो पैजा मनुदि वाजा पारागो काइसा एकदम गरै सिनि तिप्रासा ताखो चन्द्र कुमार त्रिपुरानि नुखुंगो चन्द्र मोहननि नुखुंगो फाइसो पैजा आइएनपिटि दै तिप्रा मथा बदलनि उंगुइने जों काइसा तिनि गरुदुतै उंगुइ फाना बनो सिनि ताखो चन्द्र मोहन त्रिपुरानो कम्बल काइसा न जों याफोर खाइमानो ओंखाय जों नेक्स्ट टाइमो बे बोसोर जरातै जों जे मानसा जों बनो सुबा खाइनानै बागै जों नायनाय कारण ताबो जे बर्तमान सरकार जुर सरकार आईपीएफटी ते बीजेपी जे सबका साथ सबका विकास हिं सामानि कक अब बर्तमान स्राय नुकजाखा जे चिन तिप्रासानि बागै कुनो विकास करे सर्वनाश दंसिबो जों सानो नायो सरकारनि सिगांबो गोबां प्रतिश्रुति रोजाक जे तिप्रासानो काहामके तुइदुल नान बागै किन्तु से तुइदुल थानिवा चिन तिप्रासा खबजागिया जत खबजानाय बांलादेशी जे फाइना बयनि दफानि बरकनि सिमिनो विकास होयो जों नायो जे सारा त्रिपुरा राज्योआव तिप्रासानि बागै आसु जोंजाल क्लाइजाक ताबो दै नंनानि बागै दैकरै दै तुकुना बागै दैकरै नेनि लामा हामिया अमनि बागैनो जों इनके जानाके सुबासु खायनाय मुसुगै तंनाय बरंनोबो जों कयो जे रैसाबारि एलाका नेनि 8टा पन्चायत बिसिओ चुवानानि बागै जत गोनां चुरै जे जानाके चुवानाय तंनाय बरंनोबो चुवा फायनि होनो आं खाबाय खबाय कबकजाव चिन तिप्रासारावनो जे खा गोनां तंनाय बरंनोबो कबगो खबर माङै फायलेका काइसा तंनानै नुकरै तिनि गोसांमा समयो थुनानै रिकरै अबनो काइसा जों तिनि सिनि तरफते आईएनपीटी आर तिप्रामुथा तरफते खाइ काइसा रां खलालायै जों तिनि सरकार करै क्षमता करै फाबनो सिनि दल मालायलायै जों रां खौबै बनो काइसा तिनि कमल काइसा एफा फायका इनके जों नायदि बीजेपी आईपीएफटी सरकार फायमान परियो जे जों अ जायगा नुइ दङ जे बीजेपी आईपीएफटी जे प्रतिश्रुति तारमानि 2018 गोनां गरी जों एक समान खायनाय नि काउरमानि दिनै काउकरै दिनै वाहाय दुर्ग मेला नुइ दङ जों बिनि रेशन कार्ड राव दिनै एपीएल दिनै ब खुब दुर्भाग्य दंमानि बिनि परिबार नि नायखा एंके बीपीएल अन्त दयराव मानानि नांमानि रजाया अबनो बावै जों दिनै बिनि खबरनो खोनाङै दिनै काइसा जों कमल एफआईआर फायका असुं सागै आनि कम ताखुकते बखुकसं तंखो अबाहाय बेसेर बोसोर हुइजाक नकरै तंथायख्रै किसि कासाक बेरा रावको तङै तंनाय आधार कार्ड दियै बीपीएल रेशन कार्ड फेलि फनगै मंसा हाफांनाय सेबसाब मांनि आङै खारवाय जागै तंनाय तिप्रासारक सुंलाय मांखाके चुबालाय मांखाके चावो तंमुनो हाफां चुबायाखे खागोनां तिप्रासारक फानो अबाहायनो ककचार लायखा तिप्रा ताय आईएनपीटी मथानि थाङै नबैनाय ताखुकसं ब्यूरो रिपोर्ट कक त्रिपुरा।